बियो बिराद गिदिर मोनसे ग्रेट एचिभमेन्ट माने जिल्ला लेभेलाव बड'लेण्ड डे सेलिब्रेशनखौ जोंनो दायित्व हरदोंमोन आरो बे लेखायै जोङो तामुलपुर जिल्ला BPFनि दैदेननायाव सेन्ट्रेलनि माने BTC गभर्नमेन्टनि माने हेफाजाबाव बाव जोङो 24थि बड'लेण्ड डे सेलिब्रेशन खालामदों आरो हाजार हाजार प्राय 18,000सो मानसि बाव इतिमध्ये सफैनो हादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बाव सफैदों आरो ग्रेन्ड साक्सेस खालामफैदों। बिथांमोननिसिम जोङो अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बाव जोङो 11टा गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु माने मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। जोङो मैया जोंनि स्पर्ट्स इभेन्टआव जोङो भलिबल काबादि आरो टाग अफ वार खेला फाथिदों। बिराद मोजां माने बाव बाहागो लादों। बयबो माने दोलै नोगोरै हेफाजाब होफैदों। माने भलिबलाबो बिराद मोजां कम्पिटिशन जादों आरो टाग अफ वारावबो मानसिफ्रा बिराद माने एन्थुजियास्टिकलि माने बाहागो लादों। बयबो रंजादों, बयबो माबादों आरो जाय बिथांमोना अलरेडि चेम्पियन जादों बिथांमोनखौ जोङो धन्यबाद बावहरदों आरो प्रत्येक बाहागो लाफैनाय टीम बिथांमोननिसिमबो जोङो जोंनि अर्गेनाइजिं टीमनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों। जोङो अलरेडि मोनबा जि गेरेन्टि BTC इलेक्शनाव बुंदोंमोन बे मोनबा जि गेरेन्टिनि दिनै बाव जोङो आनुষ্ঠাनिक भाबै चेक डिस्ट्रिबिउसन जागोन, इनअगुरेल चेक डिस्ट्रिबिउसन जागोन, हानि पट्टा राननाय जागोन, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा राननायनि इनअगुरेसन जागोन, IBS इनअगुरेसन जागोन आरो बिदिनो सिनियर सिटिजेनशिपनोबो जोङो फैसा राननायनि हाबाफारिखौ दसे उनाव जोङो इनअगुरेसन खालामगोन आरो जोङो बे माने बड'लेण्ड डे सेलिब्रेशननि गेजेरजों रायजो राजानि पार्टिसिपेशन फैनाय बोसोरबा गभर्नमेन्टखौ सालायनायाव जाहाथे बयबो रायजो राजाया गुबुन गुबुन माने माबायाव थानाय खोलोबाव थानाय रायजो राजाया बयबो गावबा गावनि दायित्वखौ मोजाङै सिस्टेमेटिक भाबै मावनानै जोंखौ जाहाथे गभर्नमेन्टखौ मावफुंनायाव मदद आरो हेफाजाब खालामो बिनि थाखाय मोनसे एपिल जोङो लाखिदों आरोखि। ना डेफिनेटलि पार्टिया जुदि गरेस्वर एलिसखौ मोनोबा एलायन्सनि गेजेराव माने इलेक्शन गेलेनो थाखाय जोङो रेडि आरो जोङोथ' इलेक्शन जुदि बिदि गेलेयोबा देरहानायाबो फाइनेल। आंबो बिनि सासे केन्डिडेट दाबिदार आरोखि पार्टिनि लेभेलनिफ्राय। जिहेतु दिनैनि नैबे थासारिजों जिहेतु फैबाय थानाय जितु MLA बिसायख'थिनि जि फोसावदिं मेल बेफोर जागायहैनो हमबाय दं। बिदिबो जाबाय मोनसे माने बिराद गिदिर गेदारिंनि गेजेरजों जोङो जोंनि जिखिनि मावनाय दांनाय मावनो नागिरनाय बेखौ फोसावनो जों मोनसे सुबिदा मोनसे मोननाय बादि जाबाय आरोखि। इलेक्शननिबो मोनसे माने केम्पेइन प्रपागान्डाबो मोनसे सुबिदा मोनदों आरोखि जोङो।